सर गेट पे 15-20 बच्चे हैं, 2 मिनट लेट हुए हैं सिर्फ सर, एक बार एंट्री अलाउ कर दीजिए प्लीज सर। सर एक बार देख लीजिए प्लीज, रिक्वेस्ट कर रहे हैं सर, सब लोग खड़े हैं सर इधर ही। डिस्कनेक्ट कर दिया यार, नहीं होगी, मना कर दिया। बे जाहैबाय एसएससी सीजीएल 2024 नि बियो एग्जाममोन आरो बेयाव थानाय माखासे मानसिया जाहैबाय बिसोरो लेट जानायनि थाखाय बिसोरो हाबनो मोनाखै, एग्जामखौ लिरनो मोनाखै आरो बेबो 1-2 घन्टा बिसोरो लेट जायाखै, जास्ट अनलि 1-2 मिनिट बिदिफोर लेट जाबोनायफोरमोन बिसोरो। नाथाय बिसोरनि बे एसे लेट जानायनि थाखाय बिसोरनि बोसोर बोसोर खस्थ' खालामनाया, थाम थिम जानाया, फरायनाया दिनै बेकार जाबाय। बिसोरनि लामा नायनानै थानाया, बे दिनखौ बे समखौ नेनानै थानाया बेकार जाबाय। मानि थाखाय? मानोना बिसोरो सम बायदि बेयाव सफैयाखै आरो जायनि जाहोनाव सम बायदि सफैनो थाखाय बिसोरनो गेटखौहाय खुलिनानै होनाय जायाखै। रिक्वेस्ट खालामबायदोंमोन, खावलायबायदोंमोन बिसोरनि फोरोंगिरिया दि अननानै बेखौ चान्स होदो, जास्ट अनलि इसेल'सो लेट जादों, नाथाय टाइम बायदि सफैयैनि थाखाय, रुल बायदि मोनफैयैनि थाखाय बिसोरो एन्ट्रि खालामनो हायाखै, एग्जामखौ बिसोरो लिरनो हायासै। खस्थ'आलाय गोबां खस्थ' खालामदोंमोन, गोबां फरायदोंमोन, रेडि जादोंमोन, नाथाय मा सम बादि सफैयासै। नाय आं बिनि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों, अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, दिनै सम थानायावनो नोंबो दिनै समखौ ओरैनो हगारहरबाय थायोब्ला, सम मोननायावनो फोरबोखौ बाख्नायनो बेखौबो नोङो दिनै होसोनो हायाब्ला, सम मोननायावनो दिनै गावखौ सोलायनो बेखौ उरां फाराङै ओरैनो बेकाराव नोङो हगारहरबाय थायोब्ला, सम मोननायावनो दिनै मोजांखौ मावनो थाखाय नों जुदि मोजांखौ मावाब्ला, गावखौ जुदि सोलायाब्ला, गुरै जुदि नोङो जायाब्ला, इसोरनि सेराव जुदि नोङो फैयाब्ला, जेब्ला नोङो सम बायदि बे फैयाखैना दिनै सानसे सम फस्थायगोन, बिनि थाखाय गाबनांगोन। बिनि थाखाय नोङो, बिसोरबो रेडियालाय रेडि जादोंमोन, फरायनायालाय फरायदोंमोन, नाथाय मा टाइम बादि बिसोरो सफैयाखै। दिनै नोंबो हान्थिनायालाय हान्थिगासिनो, जिउ खुंनायालाय जिउ खुंगासिनो, नाथाय दिनै नोङो सम बादि नोङो गावखौ सुद्रायिया, सम बादि दिनै नोङो गाहामखौ माविया, गावखौ सोलायिया, सम बादि दिनै इसोरनाव नांथाबिया, सानसे बेबायदि सम सफैगोन जेब्ला बै दिनाव नोङो बे इसोरनि सिगाङाव नोङो गसंगोन ना, बे समाव नोंबो रिक्वेस्ट खालामगोन, मिथिगौ ना? बे समाव नोंबो रिक्वेस्ट खालामगोन, बिबाय बायगोन दि आंनो एसे सम होबावदो, आंखौ बिदि हगारबावदो, एक्सकिउस नोंबो बिगोन। बिदि मिथिनायमोनबा आं बिदि खालामगौमोन, बिदि जागौमोन, बिदि मावगौमोन। बे समाव बुंगोन, दिनै सम थानायावनो सम बादि नोङो इसोरनि खाथियाव फैया, सानसे नोंबो बेबायदि जानांगोन। गाबबाबो नोङो मोननाय नङा दानि समखौ, दिनैनि दिनखौ, बेबायदि मुगा, बेबायदि बोथोरखौहाय। जोङो मिथिगौना बाइबेलावहाय बेबायदि 10 जन आइजोनि बागै, साबाया गियानिमोन, साबाया जाहैबाय मूर्खमोन। बिसोरनि गेजेराव, बिसोरनि मादाव मा जादों जोङो मिथिगौ। जेब्लानोखि माथाइनि लिरनाय 25 अध्याय 1निफ्राय लानानै ओरै नायो, जों बेयाव मोननो हायो सोरगो रायजोआ बे फिदिंनाय बाथ्राजों सुनाय जायो। सानसे समाव दाफासे जायगायाव सासे सिख्लाफ्रा गाव गावनि जेवारिखौ लानानै हौवा गोदानखौ लोगो हमनो थांदोंमोन। बिसोरनि मादाव साबाया जाम्बि आरो साबाया सियानमोन। जाम्बि साबाया जेवारिखौ लादोंब्लाबो लोगोआव गुबुन थाव लांदेरबावाखैमोन, नाथाय सियान साबाया जेवारिजों लोगोसे गुबुन दिंग्रिफ्राव बुंजाफा थावबो लांफादोंमोन। हौवा गोदाना सफैनाया गोबाव जानायखाय बिसोरो थिनथ'नानै उन्दुलांदों। हौवा गोदाना सफैगौ, बिजों लोगो लाहैनो ओंखारबोदो। जेब्ला बेबादि गाबज्रियो अब्ला हर गेजेर जाबायमोन। साजि सिख्लाफ्रा सिखांनानै गाव गावनि जेवारिखौ थाम थिम खालामनो हमबाय। बे समाव जाम्बि साबाया सियानफोरखौ होनदों, दे नोंसोरनि थावखौ जोंनोबो एसे हरदो, मानोना जोंनि जेवारिफ्रा गोमोरदोंसै। अब्ला सियानफ्रा होनदों, ओहो, जोंनियाव दङा जोंनोबो आरो नोंसोरनोबो थोनाय नङा, बिनिखाय नोंसोर गावसोरनि थाखाय दखानाव बायहैदो। बे जाम्बि सिख्लाफ्रा जेब्ला थाव बायनो थाङो अब्ला हौवा गोदाना सफैबाय आरो थाम थिम जाखानाय साबा सियान सिख्लाफ्रा हौवा गोदानजों हाबानि भजआव
हाबबाय आरो दरखौ फांथेबाय। उनाव जाम्बि साबाया सफैनानै बेबादि गाबज्रिबाय, फोरबु, फोरबु, दे जोंखौबो हाबनो होदो। अब्ला हौवा गोदाना होनदों, ओहो, नोंसोरो हाबफैनो हाथारा, मानोना नोंसोर सोर आं सिनाया। नंगौ, बिसोरो थावखौ मोननायालाय मोनदोंमोन, नाथाय मा सम बादि बिसोरो सफैयाखै। आरो बे फरायसा स्टुडेन्टफोराबो बिसोरो सम बादि सफैयैनि थाखाय बेयावहाय बिसोरो हाबनो मोनाखै। आरो बे जाम्बि साबायाबो सम बादि सफैयैनि थाखाय बिसोरो बेयाव हौवा गोदानजों लोगोसे भजआव हाबफानो मोनाखै। माने बेजों लोगोसे जिसुआ बेखौसो बुंदों, सोरगो रायजोआ बे फिदिंनाय बाथ्राजों रुजुजायो होननानै। स' सोरगो रायजोआबो बेबायदिनो जागोन होननानै बुंदों। दिनै नोंनि गोबाव खालामनाया, दिनै नोंनि मिथिबाबो मिथियै बादि थानाया, बुजिबाबो बुजियै बादि नोंनि जिउ खुंनाया बेबादि जागोन सानसे। नोंबो बुंगोन जानो हागौ बे समावहाय, दि फोरबु, आंबो सासे फोथायारि, दि फोरबु, आंबो सासे ख्रिस्टियान, दि फोरबु, सानसे समाव आंबो गिर्जायाव थांदोंमोन। या नोङो ख्रिस्टियान नंगौ, नाथाय ख्रिस्ट' सिबिग्रा नङा। नंगौ, नोङो गिर्जायाव थांदोंमोन जानो हागौ, नाथाय बोसोनखौ खोनासंग्रा नोङो नङा। नंगौ, नोङो सभा कनफारेन्सफोराव थांदोंमोन जानो हागौ, नाथाय बोसोनखौ मानिग्रा नों जायाखै। दिनै नोङो फोरबुजों सोरगोआव थांफानो होननानै नोंनियावहाय माबादि थाम-थिम जानाय दङ? दिनै नोङो बासायजानायखौ नांगौ होननानै, सोरगो रायजोआव थांनो होननानै नोङो लोगोआव माबादि फोथायनायखौ नोङो लाखिफ्लायदों? नोंबो सोरगो रायजोआव थांनो होननानै माबादि फोथायनायखौ, माबादि आखल आखुजों जिउ खुंनायखौ नोङो लोगोआव लाफानानै दिनै जिउ खुंगासिनो? नाय अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर, जेब्ला बै समा सफैगोन ना, बे समावहाय दिनैनि बेफोरबादि दिनखौ हास्थायबाबो नोङो मोननाय नङा दै। गाबब्लाबो, खुद्रियोब्लाबो, नागिरफिनोब्लाबो बेबायदि मुगाखौ मोनथारनाय नङा दै। मानोना बोसोनावहाय जोङो नुबाय, बे आइजोफोराबो थावखौहाय लायाखै नङा, लायदोंमोन, लाबोदोंमोन, बिसोरो लानानै फैदोंमोन जेब्ला जोबो। नाथाय मानो हाबनो हायाखै? मानो हाबनो मोनासै? रिकुवेस्ट खालामब्लाबो, खावलायदोंब्लाबो, दि फोरबु, फोरबु, जोंखौबो हाबनो होदो होननानै बुंदोंब्लाबो मानो हाबनो होआखै बेयाव? सम बादि बिसोरो सफैयैनि थाखाय। लायनायालाय बिसोरो लायखादोंमोन, मिथिगौना? बेबायदिनो जागोन बै समावबो। जेब्ला फोरबुनि सेराव नोङो थागोन, बै दिनाव सोलायनायालाय सोलायगोन जानो हागौ नोंबो बै दिनावहाय। गाबखांनायालाय गाबखांगोन, रिग्रेट जानायालाय रिग्रेट जागोन नोङो, दुखु जागोन नोङो, गावखौ सोलायनो हागौ नोङो। नाथाय मा मिथिगौना? समा बारबाय। आं दाख्लैबो बुंदोंमोन, दाखालिनि बोसोनावहाय, जेब्लासिम नोंनि देहायाव जिउ दङ, नोंनि बे मोदोमाव जिउ दङ, जेब्लासिम नोङो गोथाङै थायो, अब्लासिमल' नोङो सोलायनो हायो। मोजां हाबाफोरखौ नोङो मावनो हायो, पापनिफ्राय नोङो निमाहा मोननो हायो। नाथाय बे देहाया हाद्रिजों गोरोबनानै, हाजों लोगो लानानै नोंनि जिउआ जुदि थाङोब्ला, बिनि उनाव नों निमाहा बियोब्लाबो, गाबोब्लाबो, खुद्रियोब्लाबो बेयावहाय जेबो सुबिदा गैया, चान्स गैया। बेबायदि नोंबो जागोन। दिनै जुदि नोङो मिथिनानैबो, इसोरनि बोसोनखौ खोनानानैबो, बुजिनानैबो नों जुदि बिदियैनो जिउ खुङोब्ला, सानसे इसोरनि सेराव थानानै नोङो दुखु जानो हागौ, नोङो निमाहाबो बिनो हागौ, नोङो गावखौ सोलायनोबो हागौ। नाथाय गोसोआव ला, बे दिनाव समा बारलांबाय आरो नों बेखौ मोनफिननाय नंला। गाबनांगोन नोंबो। आरो बेबायदि होखारजानायनि जायगाया अबाव जागोन होननानै बुंदों? जों दाख्लैनिफ्रायनो खोनासंगासिनो, सोलोंगासिनो नोरोगनि बागै, माबायदि मानसिफोरा थानांगोन, माबायदि मानसिफोरा, माबायदि मावनायफोरा सैनांगोन। गोबां जोङो बाइबेलनिफ्राय, बाइबेलनि थ्रुयै जोङो बेखौ नायगासिनो, सोलोंगासिनो। नोंबो नोरोगाव थांनांगोन दे बेबायदिब्ला। बेसेबां बोसोर दिनै नोङो बे बुहुमाव गोथाङै थाबाय? बेसेबां बोसोर दिनै नोङो ख्रिस्टियान जानानै थाबाय? बेसेबां बोसोर दिनै नोङो बोसोरै नोङो ख्रिस्टियान न'खराव ख्रिस्टियानै नोङो जिउ खुंबाय? नाथाय मा लाब जागोन बै दिनाव नों जुदि नोरोगाव थांनांबा? नों जुदि इसोरखौ मिथिसे मिथिनानैबो
गोथां इसोरखौ मोनसे मोननायावबो जुदि नोङो बासायजानायखौ नों दिनै मोनाब्ला मा जागोन? फरायनायालाय फरायदोंमोन ना बिसोर स्टुडेन्टफोराबो, नाथाय मानि थाखाय एग्जामखौ लिरनो हायासै, हाबनो मोनासै? टाइम बादि सफैयैनि थाखाय। ख्रिस्टियानालाय नोंबो ख्रिस्टियान, नाथाय बै समाव नोङो सोरगोआव थांनो हानाय नङा, मानोना सम बादि नोङो सोलायैनि थाखाय, सम बादि गाहामखौ मावैनि थाखाय, सम बादि इसोरखौ खुलुमैनि थाखाय, सिबियैनि थाखाय। बेबादि जागोन। बेसेबां आफसुस जानायनि सम बै समा, बेसेबां दुखुनि सम, जेखौ नोङो हामब्लायबाबो बै समाव मोननाय नंला। बेसेबां गाबगोन, बेसेबां बिखा सौनानै बुंगोन, बेसेबां गोसो जागोन नोङो इसोरनि बोसोनखौ बुंनो, बाइबेल फरायनो, आरज खालामनो, इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय लांथिया जानानैबाबो इसोरनि बोसोनखौ फोसावनो नों गोसो जागोन। बुहुमनि मानसिजों नों मुगैजाबाबो मुगैजानो नोङो गोसो जागोन बै समावहाय। नाथाय मा? चान्स गैला, सुबिदा मोननाय नङा बै समावहाय। सम बादि दिनै मावैया, सम बादि दिनै सोलायैया नोंखौ सानसे सैहोगोन, होखारजागोन नोङो बेबायदिब्ला। बेनिखायनो अनजाग्राफोर गोसोआव ला, दिनैनि बे बाइबेल फटनि गेजेरजों आरो बे जानाय एग्जाम सेन्टारनि गेजेरजों आङो बेखौनो थुलुंगा होनो नागिरदोंमोन नोंथांमोनखौ, दि बेसेबां आफसुस जायो दिनै नों बोसोर बोसोर ख्रिस्टियान जानानै दं, ख्रिस्टियान नखराव जिउ खुंनानै दं, नाथाय मा नोंजों ख्रिस्ट'नि आखल आखुआ लोगोआव दं ने? स' फै इसोरा बे बोसोरनि गेजेरजों साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।